सोर माबायदि फसायदों गारिखौ मोजां नंगोना नङा मालाय बिरखां दा स्पुन माबा नांनोबो हागौ आजानोखौ दा सोरबा फुनलाबायगोन ना NS 160 लाबाखै आं नोंसोरो सिगां सोग्रा मानसि हेपि फेमिलि मा होनो माबा नांगौमोन लाइटार बेखौ सावनो ओमफ्राय बेजों मा बायदि जोंनो बेनोथ' लाइटार लागायगासिनो खोमा दा लाबोगोन सिगनेल लाइटखौ मोनसे होनांगोन मालाय बिरखां जोंहा सुनानै आरोना वेलकाम NS 160 हेपि फेमिलि माने फार्स्ट टाइम माने आंनि लाइफआव माने आङो बेफोर गारिखौ फार्स्ट टाइम लागोन आरोना बेनिखायनो माने आङो बिराद हेपि आरोना दिनै नोंसोर आंखौ बयबो आंनि प्रब्लेमाव जेनेबा सल्भ हेल्प खालामबाय माखासे लोगोफ्रा बिसोर फ्रियावबो आंनो होबाय बेखायनो माने आंनि गोसोजों बिराद खुसि आरोना आङो दा बेखायनो माने आं नोंसोरखौ माने लिंहरनानै फिसा पार्टि खालामदों आरोना दा जोङो बेखौ केकखौ हानोसै बिथांनि गारि गोदान लानायनि NS 160 NS बिथाङा दिनैहाय पार्टि बायदि खालामदों खोमसि नुबायदां माइ फैदो बाहागि फैदो सोर फन हरबाय थाखोरा आंनिफ्रायबो एसे आरो ओमफ्राय जुमसो जाजोब्बाय नामा आंनिलाय नोंथांमोना खोमसिखाय मोजां नुवाखै जानो हागौ बेखायनो आङो मोजां दिन्थिनो हायाखिसै जोंनि बिरखां फंबायनि एसे NS गारि गोदान लादों बिथाङा 160 दा बिनिनो एसे बार्थडे बायदि खालामदों आरो गाव गोदान लानो हानायनि गोसो खुसिजोंनो लोगोफोरखौ लिंथुमनानै एसे पार्टि बायदि फिसा खालामदों दा बेखौनो आङो नोंथांमोननो ससे दिन्थिबाय आरो दाबो दा केक दौलायगासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन जाखांजोब्बाय गारिया बेनो र' गारिखौ एसे दिन्थिनि आङो गारिखौ एसे दिन्थिनि आङो NS 160 हो गया बाय बाय था सोरना आखाया मोजांलै सोरना आखाया मोजांलै नोंना आखाया मोजां दा दावराव गैयालै NS गारि गोदानखौ सालायनायनानै नायनोसै माबायदि एक्सपिरियेन्स मोनो माबायदि NS गारिया माने NS 160 गोदान दिनैसो लाबोदों आरो केकबो हानाय जाबाय दा सालायनायनानै नोंथांमोननो देखायगोन माबायदि गारिया बेनो नायनो हागोन एसे दिन्थिनानै होदो गारिखौ बिथाङा हाबाथ' जायाखैलै ना जायाखै बेनो जाहैबाय
बिथांनि हिन्जाव आं सालायनानै दिन्थिनोसै नोंथांमोननो सोर माबायदि फसायदों गारिखौ मोजां नंगौना नङा कमेन्ट बक्सआव जानाय हरब्लानो जाबाय रायजो राजाफ्रा गारिया आंनि लोगोनि गारि मालिकनि मुङानो जाबाय बिरखां मा लिरोमोनथाय बिरखां नार्जारि नार्जारि लिरनो नार्जारि बिथांनिबो इउटुब चेनेल दंखायो बे गारि मालिकनिबो इउटुब चेनेल दङ हायोब्ला आं डिसक्रिपसनाव होना होगोन बिनि चेनेलनि लिंकखौहाय नोंथांमोना थांनानैहाय नायहैब्लानो जाबाय माबायदि भिडिअ नुनो मोनो बिथांनिहा बेखिनियानो लोगोफोर दा दसेनि उनाव नोंथांमोननो लोगो हमफिनगोन दा बेखिनियावनो गारिखौ जोङो सालायनायनानैहाय नायबाय आरो जोबबाय मोजां मोनदों सालायनानैहाय बिराद मोजां गारिया थ' जायगायावनो पिकआप लायो गारिनि माबाफ्रा दा बेखिनियानो दसेनि उनाव नोंथांमोननो लोगो हमफिनगोन केक बायदिसिना हाखांबाय दानिया जानायनि फाला जोङो दा जानायाव मुखुब जाना दङ बयबो मोखांखौ बारा देखायनाय जानाय नंले दा लोगोफ्रा जागासिनो दं नै हुख्लायगासिनो दङ जानाया जाय जेरै हागौ अमा बेदर दं अमा बेदरा रसां गैथारालै गुन्दैयानो मोनजायाना बनि अमा बेदरना बेखायनो रसां गैया आसोलफ्रा बबे बबे गामिनि जाखो आंथ' मिथिजोबला जायफ्रा नायदों ओंखाम जाग्राफ्रा नायदोंब्ला कमेन्ट खालामथार कमेन्ट खालामनो दाबाव ओंखाम जानाय मानसिफ्रा नायदोंब्ला सिमेन्ट दालायजोबदों आरोना बेयाव बर'नायनि जेनेबा बै नर्माल जोंना आलाकाटारि होयोना बे आलाकाटारि रडआ माने खुरख्लानानै सिङाव गबोनायनि चान्स थायो आरो दा बे लामाखौ बानायनाया बेबायदि नंला आरो माने सिङाव गासैबो रड खानानैसो प्लास्टार होदों आरो हाजार हेभि गारि खारब्लाबो माने गब्र'नायनि चान्स गैला आरो बिराद मोजां बानायदों दा बेबायदि बानायनाया बे लाइनजोंसो जाजोब्बाय आरो सबसे जाजोब्बाय बै 6 मेनसिम थांबाय बे नैबे मोनसेया बै मोनसेयाबो थांबाय ओमफ्राय नैबे जराव गैथ'आ आरो दा बानायलाङा बे गोजौनि मेट्र' ने औ बे गोजौनि मेट्र' टाइमा जाबाय दायो हरनि 2टा दा जाखां लोखां बिथाङा आंखौ दोनबोफिनगासिनो दङ गाबोन 10टायावनो डिउटि दं नालाय बेनिखायनो बिथाङा आंखौ दा दोनबोफिनबाय बे हायफानालि एरियानि अभार ब्रिज नामा बियो आंथ' मोजाङै मिथिला जायफ्रा मिथियो बेंगलरफ्राव थायो नोंथांमोना खिन्थाब्लानो जाबाय हायफानालि ब्रिजनो ना मा होनो बेखौहाय बे ब्रिजखौ बारनानै बेयावहाय स्टेसन गोदान बानायगासिनो दङ दा बे स्टेसन गोदानावबो हाबहैगोन हाबलांगोन जोङो ससे ब्लक खालामलांगोन हरब्लाबो नोंथांमोना बे ब्लगखौहाय आङो पार्ट 2 खालामनानै होगोन डिसक्रिपसनाव थाङोब्ला मोनगोन नोंथांमोना आरो बे आंखौ दोनबोबाय थानाय बिथांनिबो इउटुब चेनेल दङ बिरखां ब्लगार चेनेलनि नामा नोंथांमोना बयबो थांनानै बिथांखौ सापर्ट खालामहैब्लानो जाबाय बिथांनि चेनेलनि मुंखौबो डिसक्रिपसनाव मोनगोन